दिनै महामारी प्राइमारी कमिटि UPPL बिनि बानजायनायाव नैबे दालां बाजार जे जोङो UPPL राजनीतिक हान्जानि जे मावख' जों बाहाय दालां बाजाराव बेखेवनो हाबाय। दा बे बेखेवनायजों लोगोसे दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ माने थख'यै नोंथांमोनाबो नोजोर होगासिनो दङ आरो बे बाथ्राखौ स्पष्ट बुंनो हायो जे जोंनि दतमा समष्टियाव जेसेबां गामिफोर दङ प्रत्येकटा गामिनिफ्राय जेसे बुरजा रायजोफोरा जोंजों लोगोसे थानानै खामानि मावगासिनो दङ बेखौ नोंथांमोनाबो नुबाय आरो बावहाय स्पष्ट खोथा जे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव UPPL हान्जाया बयनिबो गाहाम सिन्था खालामनानै बयनिबो थाखाय जौगानायखौ लाबोनो थाखाय जों फारियै जेरैबायदि हाबाफारि लाबोदों बे हाबाफारि लानायजों लोगोसे दिनै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव जोंनि UPPLनि जेनाखि सान्थौ बेयो गेबेङैनो बेरखांदों। बिथांनि गोसो गोरबोनिफ्राय बेरखांदों जे परिबर्तन एबा सोलायनाया दिनैनि दिनाव जोबोद गोनांथार। दा बे हिसाबै जे दतमा समष्टियाव जे 51,000 जे जोंनि रायजोफोर दङ भटारफोर दङ बे 51,000 भटारफोरनि गेजेराव माने खावसेनिबो बांसिन रायजो राजाफ्रा दिनै जोंजों जगदान खालामदों आरो बे हिसाबै दतमा समष्टियाव जोङो जोंनि बर'जों लोगोसे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरनि जेरैबायदि नाजानाय बे नाजानायजों जों देरहासार जागोन जों बेखौ गेबेङै बुंथिनो हायो। दतमा समष्टि हिसाबै राजनीति दोलो जे जोंनि थाखाय फेक्टर जागोन आं बेखौ नुवाखै। खारन BPF दोलोआ 17 बोसोर रायजो खुंनायनि गेजेराव जेरैबायदि रायजो राजाफोरखौ थगायबोबाय, रायजो राजाफोरनि थाखा फैसा जाख्ल'बोबाय, अन्याय भाबै मोननांगौ अधिकारनिफ्राय बन्चित खालामनानै दोनबोबाय, बे बेलायावहाय माने BPF हान्जाया गाव हारसिङैनो माने गोदोसोनानै थाबाय, माने गोदोनाय नावआव बिथांमोना दिनैहाय गाखोनानै दङ। दा बे हिसाबै माने बिथांमोना जोंनि जे प्रतिद्वन्दी जागोन आं बेखौ साना। खारन BPF होननाय राजनीति आफाद राजनीति हान्जाखौ दिनैहाय रायजो राजाफ्रा नाखस खालामखाबाय।